Hello everyone, welcome back to my Mediyon Burger YouTube channel. Nैलि माबा स्टार्ट जादों ना जिखियानो जाया मानो दिनै जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बिनानाव मनालिसा हाजवारीनि जे भिडिअ रिलिज जानो गोनां दं स' बेयाव थांनो नायनोसै लोगोफोर मा जालाङो माबा मायो अके गाइस लेट्स गो दिनै मनालिसानि बार्थडे ओमफ्राय बार्थडे प्लास मोनसे माबा मा नाममोनलाय मुङा एलबामा मावनो दांनो आंबो रोंगौ आंबो हायो बे रिलिज जादों स' मनालिसानि बार्थडे बिनि रिलिज खुसिजों जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों रिलिज खालामनो थाखाय प्रिमियार श'खौनो होनांसिगोन स' गाइस ओमफ्राय आङो दा मेकआप खालामगासिनो ओमफ्राय एक्चुअली बे भिडिअस 27आव लानायमोन 27आव मिस मनालिसा हाजवारी बिनानावनि बार्थडे ओमफ्राय मावनो दांनो आंबो हायो बेनि भिडिअ रिलिज खालामदोंमोन जेदिनखालि भिडिअ रिलिज खालामदों ओइदिनखालि बिनानाव मनालिसानि बार्थडेमोन आरोना ओमफ्राय जोङो दा पार्टियाव थांनो थाखाय ओमफ्राय बिनानावनि बार्थडेनि थाखाय जोङो दा देलायगासिनो ओमफ्राय आंथ' नंखाया बिग मेकआप आर्टिस्ट माने गिदिर मेकआप आर्टिस्ट आंथ' नंखाया आङो थेवब्लाबो बानायगासिनो कि खायब्रे खुइब्रे मोखांखौ साफा खालामनो नाथाय बिनानावनि मोखां खायब्रे खुइब्रे नङा दे आं ओरैनोसो बुंदों माने बिनानावा ओरैबायदि पारफेक्ट ओरैबायदि किउटखा नायलांदो गाइस ओमफ्राय दाथ' मेकआप खालामखांबाय नै दा नायदो आरो स्प्रे माबा माबि लाबावो बारबो सिबना होलायनांगौ नै ओरै मा खालामनांगौ जाखो जिखुनु जा मेकआपआथ' जोब्बाय जेन थेन एक्चुअलि माने हेभि मेकआपथ' होआखै आङो जास्ट लाइक ए सिम्पोल हे नायलांबाय थादो गाइस माबायदि जालाङो मना हाय नङा रे Finally daman faipa. Rumah dari Thailand mana? Rumah Thailand dari? Sobat Thailand mana? I love you setting wa. Ada kalau mau benar. Ada yang Justin Thailand mana? Finally जोङो दा जोंनि बार्थडे प्लेसआव सफैबाय I mean जोङो दा केक हेभेन सफैबाय दहायनिया जोंनि रुमसोमोन ओमफ्राय दा जोङो जोंनि माने जे पार्टिखौ स्टार्ट खालामगोन जेखौ अपेनिं खालामगोन जोङो दा बेयाव सफैबाय नाहाय केकआ गोथाव नुथारदों जानो लुबैदों ओमफ्राय नै हाबबोबाय नायदो जोंहानि लकेसन हेव बरिया हिट बङाइगाव किन्तु बङाइगाव करना बाय थादों किन्तु जों करनाबाबो साबना थायोलै बेनो जोंनि लकेसन दिनैनि बार्थडे पार्टि फिसालाखौ लानानै आं जथेस्थ' गोजोननाय दङ लोगोसे आंनिनो जे फिसालानि जे एक्ट्रेस हिसाबै खामानि मावफादों गोसो गोरबोजों हामबायहोनाय थाबाय दिनैनि जिथुनाखि हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बे एलबामखौ आगायलांनो थाखाय बा रिलिज खालामनो थाखाय खावलायबाय हाबाफारिखौ बेखिनियावनो Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
बेखौ होनाय लोगो मबाइला माबा खालामदो खालामदो ओमफ्राय प्राइभेटमोनथ' पाब्लिक होखादो टाइम गैयाना रिलिज खालामसिगोन जोंनि साथाइबो हिर' हिर'इननि आखाइजोंनो पाब्लिस खालामनाय जासिगोन आदा मबाइलावनो थुगासिनो दं एक्टरनिसो एक्टरनि मबाइलाव थुगासिनो दं लासै लोगो दा एलबामखौ जों बयबो रिलिज खालामनाय जासिगोन खिन्थु जोंनि आखाइजों नङा फंबाय बिनानाव जायफोर सानै बे एलबामनि मेन लिडिं सानै बिथांमोनहा गावसिनि आखाइजोंनो बयनिबो रायजो राजा नुनाय खालामसिगोन आखाइयाव बिथांमोननो हगारबाय सानैजों पाब्लिक थुनानै सेभ खालामनानै जाबाय खालामनांगौ आरो अके सेभ सेभ ओके नैबे जाहैबाय जोंना एलबाम रिलिजिंनि केक नैबे जाहैबाय जोंना मनालिसा बिनानावनि बार्थडेनि केक बेखौ हाखांबाय दा बेखौ हाबाय दा बेनि गेजेरावनो दौलायनाय जासिगोन आरो नोंथांमोना मा सानोसै रिलिज खालामनाय आरो तारमाने डास्टबिन जाय ओमफ्राय जोङो दहाय हा होजों खालामबाय ओमफ्राय जोङो दा फेमिलियाव फैबाय आरोना बेयो मनालिसा मोननि न' जोङो दा फेमिलियाव फैफिनबाय जोङो होजोंहा जोंनि ग्रुपनिफ्राय होजोंहा बे खालामना होबाय बार्थडेखौ माने पार्टिखौ जों खालामनानै होबाय माने खालामबाय आरोना ज'है माने मानो होनबा बिनानावा जोंनि असे बिनानाव बायदि स' जोङो दा आरोबाव जोङो दा बिनानावनि न'आव फैनानै जोङो पार्टिखौ स्टार्ट खालामनोसै आइ मिन्स बार्थडेखौ स्टार्ट खालामनोसै आरो स' लेट्स गो गाइस Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Mona. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you, dear Mona. Happy birthday to you. Nani dia lah. Langsung lah. Wah, delegasinya. Ngupun dong namanya. Miss dia berbeda. Mona, nailai mah अबस्था जाना दं मानसिया गैला नायदो आइलस मा अरे बेलाय नायगासिनो आं